दिनै 5:30 न'निफ्राय ओंखारलांदो दिनखालिनिफ्राय नागिरना मोनाखै आरो सानबैसे जाखो ओंखारलांनो मंगलबार खालि फुङाव 5:30 थांदों दिनै 6 दिन जाबाय 6 दिन जाबाय मा मुंमोन बेनि मुङा सुरेन रामसियारि नोंनि बिहाव जायो बिहाव बे गामिनि मुङा मा नाम उत्तर कुलाबालि बैसोनि सुबुंमोन बेयो 85सो जागोन 85 बैसोनिमोन मानसिखौ ओरैनो एक्जेक्टलि माबायदिमोन सेहेराया खोन्थानो हागोन नामा एसे गोजौ गाहाय हायथा गुफुर मा एसे एक्जेक्टलि बोरै एसे गुफुरबो नङा एसे गोसोमबो नङा मानसिया ओमफ्राय बांद्राय गोजौद्रायबो नङा एसे गंनाय माबायदि ओंखारलांदोंमोन मानसिया न'निफ्राय जि जोम लाना थांदोंमोन ना आखाइ खालि थांदोंमोन आखाइ गोजायै न'निफ्राय जि गांसे जोमना थांदों ओमफ्राय गामसा गोथां आं मा खावलायनो सानो दा बे मानसिखौ जायनो मोनो बियो एसे जेराव मोनो बेयो खौरां हरबानो जाबाय नोंसोरनि मबाइल नाम्बारखौ बुंना हो खनसे मबाइल नाम्बार 6900 419 044